थागैनो दङ बस्थायाबो ओमफ्रायथ' आं खोख्लैबोखायाखैबो दे नानि ओमफ्राय बेखौनो आंलाय गथ' मानसिखौसो थिनहरबाय रागा जोंनो ओंखारदोंमोन या नै दादि नों मानो रागा जोंनांगौ दे आंथ' मोजां लाबोजोबखाबायना आलुखौबो मोनसेबो खोख्लैबोआखै आं दरसेबोनो नानि मोजाङैथ' नायबाय आंबो र' हाब नानि मानिनांगोन एसे गिलिरखौ नों हारसिंनो थिखोबोनो हामारबाय मोनसे होननाय दंखायोना दादै जे महरखौल' नायनानै नों साननाङा बेखौ सायाव नायनानै जाज खालामनाङा ना बुलाबो दंसाबोआनोलाय आंनाव नुदों दादि नुदों नंमारगौ दे नानि माखौथो होनो आंलाय थुनथुलिसो आङो थुनथुलि ओमफ्राय र' नानि माबा फैसाखौथ' एसे आंनाव खुस्रा गैथ'वामोन दा माबा सासे गथ'खौ लायनो थिनहरदों आङो दे र' ओमफ्राय फैसायाथ' 200निसो बुंदोंमोन ना 200नि थाइसेबो खम लाया आंखौलाय मानो होनबा हजों मामाजोंबो एकदम फिक्स रेट खालामखादोंमोन आं नानि दहाय खोन्थाहरखादोंमोन आंनो दे होमबालाय मोजां जाबाय ना नोंनि बस्थाखौबो आं होफैबाय ओमफ्राय आंनिया मोननांगौखौ आं मोनसिगोन नानि 2 मिनिटसो नेथ' दे र' मा ओमफ्राय सोरां ओंखाम जाला नोङो मानसियाबो लेट सिखारबाय मैयाबो बहा जाहैखो बहा थांनोब्रा थांबाय आरो मा खामानियाव बाहेरायाव थांखो ओमफ्रायो मोनायाव हराव जेन'बा सोराङा थांनो मोना नामा बार जाहैबाय आरोलै दसे न'आव जेनेबा फांखा गैया एसि गैया बार गैया न'आव ओरै ब्लद बेखौल'सो रोंसै नोङो न'नि बारा बार नङा बेना बाहेरानि बारहावायासो मोजां बार आरो इसिबां बेरायग्लांनो गोसो बे न'नि लामाफ्रालाय माथो जाखो बेहाय थांलाय फैलाय खालामगोन हा गासिबो खोन्थाजोबनांगौ आरो मम' जाहैदोंमोन आं आयौ मम' जाहैदो ओमफ्राय आंनो चावमिनसो लाबोबाय नोङो गावल' मम' जाना फैबाय मिन्थिखायो जुलिया बेसे गोथाव मोनो मम' जानो हो सोरजों थांना जाहैखो ओमफ्राय मम'खौ मा सोरजों थांनोब्रा हारसिं जाहैबाय नोंलाय मालानिफ्राय हारसिं मम' जाहैग्रा जाखोसै दालायथ' नोंबो लाबोखादोंना चिकेन चावमिनखौनो दा मा होनो ओमफ्रायथ' ना माने इमिया दसे लिंहरदोंमोनलै इमिया लिंहरनो मानो दहाय साहा लोंनो लिंहरदोंमोन आं थालिरनि फिथासो नोंखौबो फैजाबाय थाबाय गैया बेबो फैयासै माबा मबाइल माबा बानायनांगौनोलै बेखौनो लिंहरदों आरोना दे होमबालाय थांदो बानायहैदो माथो जाखो सिबाय एखनबा समाव हारसिं ना माखौबा रोङादां फना एसे गाज्रि जादों ना मानो बानायबाबो जायाखै फिसाला थाबालाय बेनो बानायोमोन दाथ' हाबा जायख्लङाबो हस्टेलावसो थांबाय बेनोथ' र' ओमफ्राय ओंखामखौ जायोबा खुरखानोसैमोन आङो मानो दानो जाथ'बाय थानो दायो जानोसै दे बिदिबालाय दाथ' होमबा ना दे बेथ' बे जाबाय र' आरो माबा गोदान प्रब्लेम सोमजिलायबायना मेहेरजोंबा हाथरखिजोंनो मा दावराव जालायखो नङा हा दानो दावराव जालायोबालाय मा जानांगौ दे अरायसो संसार जानायनि खोथा दङ बेफोरबायदिजोंलाय बोरै जानो दे आं फनथ' हरखांबाय दहायो फुङावनो हरदोंमोन माबाफोर बेस्थ' दङदां बेखायनो हमासै सानैनावबो हरदोंमोन सासेयाथ' उथियाखैदां नामा लिजुग होनबालाय मा बुजियो बेनो आरो गासैबो जानो पसिबोल ना ओरै जाथावना नङिफ्रानो जाजोबथारो आरोथ' नुनोबो जोबा जानोबो जोबा देन्जार जाबाय दे दानि जुगा सोरखौ माब्ला मा थगायगोन जेबो फात्ताबो मोननाय नङा ओमफ्रायथ' मेहेराबाखौबो बुंखाथारदोंमोन आङो जे हाबा सानैजों मोजाङै था गोरोबलायनानै मालाबाबो दावराव दावसि जालायनाङा नै जाहांदोंसो सुरु न'आवसो लेंहरफिननांसिगोन सानैखौबो गथ'खौ र' माने हजों बिमायाबो जेबो बुङा जाहैबाय नालाय नाथ' बुजायनो रोङो ना माबाफोर बुङो ना अननोनो रोंगौ बेलाय गावनिखौल' जाजोबनाय बायदि मोनो अंआनो लाजाखाया मानसियानो माबायदि हिनजाव बियो मा बुंबावनो आरो जुरि नोंनि लाइफखौबो बिदिनो बुजायबायनानैनो दिन थांसिगोन बायदि मोनबाय आङो आंनो क्रिमानो नै जोबना होबावबायसो आरो माखौबा क्रिम जोबनोनो आंखौल' दा बुंगा आंथ' लाबोखायाबो नोंहालाय दुखु जानांगौ गैयाना नोंनाव गैया माथो आङो नांगौबा हाथायाव थांना लायगोन आङो देलाय मांग्रि
देलायनायाबो बिराद देलायग्रा जादों र' आजिखालि बा रे बा हाजारखि देलायबाबो मोजांखा गाज्रिया गाज्रिखा आंखौ जेखि साना मानो नोंनि साननाय बायदि नङाबानो जाबायलै आङो रायलायथारा माथो नों माथो होआबानो आंबो होआ वा एसे देदलानानैबो बहा थांनो ओंखारदों न'आवलाय बेसे थाबावनोब्रा गोसोफ्रासो बेखारावनो गाज्रि मोनलाबाय थायोलै बा दसे बाहेरानि बारबो जाना फैनोसै आं खेबसे गाबज्रिनायना नायनि र' दरखार गैयालै नाङालै रावबो गाबज्रियाखै माथो आंखौ बा देलै दे मेहेर नांगौबाल'सो हाथरखि बेबि ना आरोथ' नाङाबाथ' गैया जेबो गैया मिन्थिया आंखौ मा सानो फुथुला बायदि सानो न' नोङो जेरै गोसो ओरैनो बेबायदिनो बाहायनो ओरैनोबालाय आंथ' फुथुलाखा थेवबो दामानि जिउ हाबनाय बायदि जाबाय दे जोंनावबो एखनबाथ' आंबो माने मानसि बायदिनो मोनबावोसो आंखौनो ओमफ्रायथ' र' आंना आइ बिखुनजोआ बिसिनायावनो दंगासिनो दहायनिफ्रायनो गाबख्रावगासिनोमोन दाबा मा नांगौ होन्दोंमोनथाय जायखिया थांनायसै आं खेबसे गावबो सिखारनोनो हालाबा आयै नों आंखौ सैयाब्लाबो नाथाय दा नोंनि हालोदा मोजां नङाना बेखायनो उफाय गैया आंनो नायनांगोन ना हरखाबैथ' बहा मालायनि साननायखौ सोलायनो हानो थेवबो आं इसोरनाव आरज खालामगोन जे नोंबो थाबैनो मोजां फैथोंसै आयै आं बेबायदि रावखौबो खस्थ'आव नायनो हाया नों सिखारनो हाया मानो हाया आंहासो गोसोआव बोरैबा मोनफालायबाय आरोथ' मेहेराबोथ' जे दुखु मोनगासिनो बियो सिबाय बिमाया बिदि जानानै ना मानसिया हाजार गाज्रियानो जाथों अब्लाबो बेफोरबायदि हालोदाव नायनायानो माने आं बिदि थानो हाया ओरैनो नायगारनो मानोना आंनि गोसोआनो बिदि थिना जायखौखि जाया बे जायखि हायानो जाथों बा आंनि सुथुरानो जाथों र' लायना फैनि आङो दे जागोन दे दादै सना मा जाखो आरे मा जानो माने बै नुवाखै नोङो बै सिख्लाखौ बे बैयो खायथंगिया येस बेनो आंनि सबसे बिराद दुश्मन होनजायो नाथाय मा खालामदों बेलाय बेयाव दिनैथ' आलु बस्थाखौ जेन थिखोनानै लाबोबाय आं वाट आलु बस्थाखौ बेसो लाबोदो जाम्बि बे असाइसखालै आयु नों आलु बस्थाबो थिखोलायो आरो थैलाजों बेबो ओइ नायलाय हनै बेखौ साला बे मेगि चावमिनासो फैदो ओइ जाम्बि बे आयु बस्थासो थिखोनाङो माथो नोङो आं मोनथिथारामोनलै मा बेबि नोंसिना न'आव रावबो खामानि मावग्रा गैया हौवा मानसि जे नोंसो एसे खस्थ' ओमफ्रायथ' आंसो लाजिनाय मोनबाय मोनथिबायना नोंखौ बिदि नुनानै फ्राय चावमिन मेगि ओमफ्रायथ' आलु बस्ता थिखोबायनानै नोंसो आलु बायदि जानांबाय बिनि फेसखौ नायलाय ओइ चावमिन मेगि साइज गैया बाइस गैया आंखौ बेयाव मिनिनो फैदो नोङो हा ओइ जाम्बिसिया नोंसो साइज गैया बाइस गैया आलु थिखोलायबावो बेबो थैलासो लासिं सिं सिख्ला मानसियानो so what's your problem हा नोंहा मा नांजादों मा अरदावदो आं बुंबायना जाम्बि आं मोनखांखां मोनथारदों नोंखौ नुना Oh my god really ओमफ्रायथ' आं नोंनि बे बाथ्राखौ खोनानायनि सिगां मानो बेंगि जादिया नोंसा नोंमा नोंफ्राय आंनो फैसा होफैबाथ' बेफोर थेलाखौ नारनांनाय नङामोन ना आङो मानोथो डनेसन होफैयाखै आरोथ' फैसा आग्लायदोंबा गोरिबफोरनोबो रानना होनांगौलै जाम्बिसियान बोर मोनगोन नोंहासो बोर आरोथ' फैसा आजां गाजां आग्लायदोंबा ना इसेबां अननो ओंखारदोंबा बै खायसे गैजारिनिफोरखौ एसे नाय बुजिदो आंहा बिसोरखौ नायनो मा दोरखार जाखादों अब्ला मानिथो थाखाय एसेबां दुगि नों बायदि उदां बेरायना ओरै थां ओरै फै जाया आङो मिथिबाय ओइ भिखारि नोंलाय बेफोरबायदि गैजारिनिखायनोथ' बिदि ना नंगौ नामा आरो नों आंखौ नुनानै गाबनो ओंखारथारबाय आंनि अबस्थाखौ नुनानै ना नोंनि फैसासो जादो बायदि मोनदों आजि जे हाथाय देखाय आंखौ मिनिनो फैदो इयाव नोंनि हालोदखौ नुनानै बयबो मिनिनो ओंखारखागोन ना थेवबो नाय नोंखौ दा अननो ओंखारबाय नालाय आङो 1 मिनिट Hey come on darling थुमथुनि ना
बेबायदि फैसाखौथ' नों बांद्राय दांनोबो मोनखाया खोमाना आरो नों बे थेला उथिदो बिनि दामनिबो एसे बारासिनबाव आरोना नाथाय दा आं नोंखौ अननो ओंखारनानै बेखौ नोंनो दानो लांसै आं नंगौना आंनो दानो लांनोनो बेजों नोंहा एसे बुथिसे मोजां मोनजाहैगोन ना मोजां मोनदोंहैगोन वाव नों आंखौ एसेबां अनबाय होमबा येस लादो ना आंथ' बेखौबा मा नुनानै नों बायदिजों सानस्रां लोगो जाबाय बायखे ओइ सानखौ गेजेराव दालाबो थाव होजागोन सान इज माय हार्ट अके नामफा सान इज माय हार्ट लायबो नामा ओमफ्रायथ' साननिफ्रायथ' नोङो बिराद मिल' गोजानाव थां मिथिबायना आयु नों आंखौ साननि खाथियाव फैनानै लाखिगोन खालि फैसा लानो आरोथ' नांबावगौबा बुं आं होलांगोन नोंनो आंखौ बुंबायथ' बुंबाय अके नाथाय नों सानखौलाय मानो गेजेराव लाबोगोन आयु सना बानानो आंनि खानायखौ ओंख्रि आंनि जिउनि सना लोगोरि गोजोनथोंसै नोंनिसिम मेगि चावमिन टुनटुलिया नोंनि होनायजों जोबोद गोजोनबाय नै बिखायानो आयु मोसालायथारबाय नालाय फैसा बांद्राय दांनो मोनफेरबा बेबायदिनो जाखायो मिथिबाय नोङो आया बहा थांखो बेलाय ओइ इधर उधर मा नायदों नोंलाय ओरै नाहर ओरै अबे पीछे तो देख उनथिंथ' नाहर बिराद खामान्दिमोन ना नोङो एसेबां दुगिमोन नोङो साला चुचुनि गारि बियो आथुराव आंनि खिलिबा मा खालामनाय जादों बियो उरगाया देरहाबा उरगाया तोते ना नों आंनि गारिखौ बिदि खालामबाय आयै सना बानानो नों दुखु मोनबाय आंखौ गाज्रि मोनबाय गोसोआव लानाङालै हामा दामोन टुनटुलिखौ नों बिदि बुंनो लामा सामानो आंखो आरो बेजों गोसोबा नोंनि गारिखौ बानायलांदो फाहामलांदो नङाबा नै बेजों नों साहा पानि लोंबानो जाबाय अके आथ' खाथियाव जेबो गेरेज माबा माबि जेबो गैया नों खमैबो आधा घन्टासो नारलांनांसिगोन बिनिफ्राय ना टुनटुलिसो आं चल निकल यहाँ से दाथ' नों खस्थ' नारलांनांसिगोन ना नोंबो आंबो जेबो नङालै जाम्बि माबा आलु बस्थाखौनो थिखोबोदो आरो नोंहा नोंनि गोराय दाथ' बुम बुमखौ फाहामलांदो बेनि सिगां नों नारलांनांसिगोन आरोना बेनो नों मोजां खालामासै टुनटुलि मोजां गाज्रि साननो रोंदोंबालाय आंखौ मानो दाना लाग्रा आंथ' सिरिसो थाखादोंमोन नोंसो आंनि खाथियाव फैदो बेयावलाय आंनि मा दाय आरो साननि बेलायावथ' साननि खाथियाव दाथां नङाबा नों खामगोन ना आच्छा साननि थाखाय आं जेब्लायबो दं नालाय बेखायनो जास्ट शाट आप अके नङाबा जोसिजोबगोन आं नोंखौ तबा आंथ' गिबायसो नों जोसिबोला आं नोंखौ एकदमबारे उरायहरनोसै नामा गोजौआव डाइरेक्टनो गवा नोङो गवा दे होमबालाय दे न'आव थाबाबो माने गोजोन गैयैसो मोनलायलांबाय माथो बोरै जानांगौ जाखो दे बेबायदिबा आथ' बे हाथरखि सासे बेबो बुजिमारला आरो आंखौ ना बुजिबानो जाथारो एसे बुजिनो नांगौ ना रायलायबाव आं रायलायाबानो ओमफ्रायथ' ओरैबायदि लेभेलसो देखायबावबाय आं रायलायबाबो रायलायबावासो जागोन दे गावनि फिसायखौनो एसे बोराबनो हायोना नायफिनगोन आंबो र' साला ओमफ्राय अमा बेदर लांफैबाय बेबो मोनबावासैसो जोबबावबाय ओरैबायदि अमा बेदरबो जानो लुगैदों दिनै बे मार्केटावथ' मोनासैलै बै गुबुन मोनसेयाव थांबावनांसिगोन आं गैया टेनसनबाबो जानांगौ माथो बेदर गैयाबानो ओंखामबो जाखायालै आं दिनै लांसै आं र' नागिरनानै मोजांनो बेदरबो बायनो लाजियोमोन माथो आङो अमा बेदर आय हाय मार गोथावबो मोनखायोलै मेहेरा वाव नै ओमफ्राय आं जुदि लाङोबा आंनि सना बेबि आंनो संना होगोन जानो बेथ' आंखौ रागा जोंदोंना माथो जानाय दं आंनो संनानै जागोनलै आंहा बे संना होआबाबो जेबो नङा ओमफ्रायथ' आयु बिमानि मुलिबो लांबावनांगौसोना मोदोमफ्रानो थिग जागोन ना जाला बेना माथो मैया डक्टरा एसे आराम मोनसिगोन होनना बुंलांदोंमोनब्रा बारासो मोनदों होनदों माथो आइया दिनै मा जायोब्रा जानायानो जोबाना
दाथ' ओमफ्राय नों जुदि आंखौ रागा जोङामोनबा जोंनियाथ' दै जोंबायानो आंखौनो माने आंनि थाखायनो जाबायना थेवबो नों मानिफिनबाना दाथ' सानैजों फैगौमोन ना बेरायनो थोद लामा सामा माने बिराद मिस खालामबाय आं रागाबो जोङो अननोबो ओंखारलै मानसिखौनो आंनोथ' रागा जोङो आंनो दुखुबो मोनफिनलाय लांबायना रियेलि सरिलै बेबि नोंबो बुजिलाबा काश आंखौ नों बुजिनाय मोनबासोमोन माने सायाव रागा जोंबाबो गोसो सिङाव नोंखौ रागा जोंनो हायालै दिनैथ' आं मेथाइ लांबाबो जाखानाय नङालै बियो लाङालै आङो आंजों माने मोजां रायलायबासो लांगौमोन दा मेहेरा मा एसेबां साखोदो दिनैहाय आंनि उदैया आयौ बोरैबा मोनजोबथारबाय माथो ओमफ्रायथ' मेहेराबोथ' रायलायबावासो आं मा खालामनांगौ दे फन हरबाबोथ' हमखानाय नङा इयो माबा दिनै बांसिन साथारदों दे आंनि उदैया सम समथ' साखायो अब्लाबो दिनै बांसिनथार माबाफोर बेरामसो जाखो ना माखो दे आङो मानो बेखौबा बारानिफ्राय बारासो जालांखोथाय खेबसे डक्टरनाव थांनांगोन आङो र' ओहले आं खामानिबो मावथ'नो हानाय नंला होनदोंसै आङो दा दसे उन्दुब्ला मोजांसो मोनगोन नामा मुलिबो टेब्लेट मोनसे जाबाय अब्लाबो सागायासैनो आं मा जामारखो दे दा डक्टरनाव थांब्ला माबा गिदिर प्रब्लेम मोनोबालाय हा दसे सिरि उन्दुना थाथ'नोसै आं र' औ आफासान हामाथो माबा रायलायनोमोननो आं बे खाथिनि दखानावसो थांदोंमोन आबैया खिन्थादों औ आयै माबा माजों थुनथुलि मोननाव थांनो हागोन ना थुनथुलि मोननाव प्लिज ना आयै दसे समबाबो बहननानै नों थांनो हागोन ना नाथाय आबासान ना बुंनाङा ना आयै प्लिज माने बिनि बिमाखौ नायना फैनोसैब्रा सानैजों थांसै ना ओमफ्राय आंबो आयंखौ एसे नायनो लुगैदोंमोन ना दाथ' आं फन हरनाया इलिसानाव सोंहरदोंमोन मोजाङालाय बिदिनो मोजां फैहांबाय होनदोंमोन आरो थेवबो जोंनिनो न'निनो मानसि जाहैबायना जों नायाबा न'नि मानसियाथ' बिदिनो जाहैबाय आरो ओरैजायनो औ थांगोन ना आयै दसेल' माने दे होमबालाय गाबोन थांदिनि नङा नङा दिनैनो थांगोनलै जेन'बा जोंखौबो थांनानैबो एसेबो खबर लाया बिदि सानगोन ना नंनायाथ' नंगौ आरो हायाबा दे दायनो थांनोसै बिदिबालाय औ ओमफ्राय आरो मोनसे खोथाखौ आयै आरो माथो खोथा जालायखो जेन'बा नोंथ' बिसिनि न'नि हालोदखौ मोनथिखायोना औ एसे न'खरावहा खस्थ' आरो नों हजों थांबोला एसे रां होबो दे आयै मा माने आं होगौमोन थेवबो थुनथुलिया नाजावनाय नङाना आयै नाथाय नों होयोबा बे नाजावनो हागौ ना ओमफ्राय नों होनायखौलाय मानोथो नाजावनाय नङा जेन'बा नोंबो लोगो नालाय होजायो हाबा होजायोहाय जेबो नङा नङा नों होबा मानिगोन आयै आं होबा माने उसुबिदा मोनगोन ना बे दे जागोन दे आबा थेंक इउ स' माचलै आयै आरो नोंथ' ओरैबायदि खुसि जाबाय आबा औ दसे थानानै थांसैबो दे दे आबा थांदिनसै आरो सनामोन दिनैनि भिडिअ'आ एसे माने बानायनो एकदमबारे हाया जादोंमोन खुनुरुखुम बानायबाय अब्लाबो आंना गाइस मोननै थुनथुलियाबो माबा एसे लोमजानो ओंखारदों बिनि सायाव खर'आबो ओरैबायदि सागासिनो लोगोफोर जायखिजाया जाखिनि एसे हायो बेखौनो लाबोनायसै ओमफ्राय एसेबां हिटबो बानायनो हायासै आरोना जोबोद माने भइसआनो होबाबो जाया जागुलायबाय मानो होनबा एसेबो मोजां मोनथाराखै नालाय आङो बयनिसिमबो लाभ इउ होमबा लोगोफोर थुनथुलियानो थांथ'नोसैलाय मा खालामनो मोनसेल' जिउ दिनै दं गाबोन गैया नङा होमबा आंबा माब्ला मा जाब्रबो नाथाय बे मबाइल नायबाय थानाय जायो नालाय बेखायनो सोर बिदि जाखो ना माखो मा खामानियाबो मबाइलाव नालाय लोगोफोर नायाबाबो जाया आरो बानायनांगौआनो मबाइलावसो खालामजोबखायो नालाय दे होमबा थुनथुलिया लोगो मोनफिनसिगोनलाय नेक्स्ट एपिसडजों जनामोन